खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थालायबाय बेनिफ्राय लोगोफोर दिनै सानडे आरोना ओमफ्राय नै आंहा थफ्ला थफ्लि लाना मायावबा थांनो ओंखारदों स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना मेथाइनि फिल्ड तो गाइस नै मोनफैबाय जोङो डिब्रुगड़ केरियार पॉइंट कोचिं सेन्टाराव फैदों आरोना लोगोफोर बिनानावनि एडमिशन खालामनो थाखाय फैदों नीटनि एग्जामनि थाखाय ओमफ्राय नै एडमिशन लानाया जाबाय जोंना सिगनेचार मारिगासिनो बेनिफ्राय नै बेनो आरोना सेन्टारा गोजौआव दङ क्लास लाग्राया बेनिफ्राय नै लोगोफोर साता बेग लेखा बेनिफ्राय आरो टि शार्ट होदों आरोना माबा सेन्टारनिफ्रायनो ओमफ्राय जों दायो हस्टेलाव थांनोसै नैबेनो जाहैबाय बिसोरनि हस्टेल मोनफैबाय नै मा बुस्थुफ्रा नैबे दा ओमफ्राय नैखिजा बाथरुम एटेच दंखायो बाथरुमा मोजाङानो खिन्थु साफा दोननांगोन आरो जाग्रा टेबोल संनाबो जानो हायो खोमा नै इयावबो दं बैखै रुम मोनसे इबो खालिथार इबो खालि गोजा आरो नै हल इयो डिब्रुगड़आव दं आरोना जोङो ओमफ्राय बिनानावखौ हस्टेलाव दोननो फैदों ओमफ्राय दा दोनखांबाय ओमफ्राय एसे टाउनाव ओंखारलांनोसै बेनिफ्राय लोगोफोर नै बिशालाव दसे हाबफैलायबाय आरोना माने डिब्रुगड़आव सानडेआव सब बन्द जाजोबो आरो दखानफोरा ओमफ्राय मलफोराल' थायो ओमफ्राय जोङो बिशालाव हाबफैबाय ओमफ्राय आङो नै आंहा माखौबासो पसन्द जायो आरोना हेन्डकारशिपखौसो आंनो बिराद इम्परटेन्ट जायो गरम बोथोराव दायो ओंखायनो बेखौनो पेकेटनै लाबाय आङो ओमफ्राय नै एसे ओरैनो भिडिअखौबो मोजाङै लानाय जाखायासै आरोना लोगोफोर ओरैनो एसेल' देखायनो होननानै लास्राबाय आङो ओमफ्राय नै बेयो जोंहा आइमोन आरो सिगां थांनाया जेबो लाथ'ला बेखौल' सोना गालांसै बिलिं खालाम जाबाय बिलिं खालामनो ओंखाम जाग्रोनोसै नै लोगोफोर बेनिफ्राय नै गासिबो ज'नो गंसे टेबोलावनो जाबाय आरोना ओमफ्राय नै ओंख्रिया मा दङ चिकेन ओमफ्राय जोगोनार फ्राय दालि आलु पापर आलु बाथोन थाइबें बेनिफ्राय माबा माबि चाटनिबो दं आरोना ओमफ्राय आं जाग्रोना लानोसै लोगोफोर जानो ओमफ्राय थोरसियानो बुंजोब्बाय गाइस नै जों दायो बिनानावखौ दोननानै न'आव थांगासिनो ओमफ्राय नै डिब्रुगड़ इउनिभारसिटिखौ नोंथांमोननो एसे देखायलांनोसै आङो फुरा हाग्रा जाजोबना दङ जिङाव बेनिफ्राय
नै बेवहाय माबा होदों आरो ना अभार ब्रिज गोदान होदों एस्केलेटर लगायना होदों आरो ओमफ्राय सिगां गैयामोन आरो ना गोदानसो होदों ओमफ्राय नैबे जाहैबाय मेन गेट लोगोफोर सिङावथ' हाबनानै देखायनो मोनला लामानिफ्रायनो एसे देखायबाय आङो देखायनो लुगैनानै स' नायलांबाय थादो लोगोफोर बेनिफ्राय जों दायो न' फारसे थांगासिनो स' नायलांबाय थादो एसे देखायलांबावनोसै आङो मा खिनिखौ हायो ओइ नि आजा बट माबादो फेरि थांदो जि मोजां जाबाय बोथोरा ये मोजां जाबाय दसे ओंखारबाय फट' साफायनो मानसि मेन सापरि मोनफैबाय आरो ना ओमफ्राय न'आव मोनहैथ'वाखैनो बेनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय